देरहानायनि माबायदि आसा दं? थिगैनो जोङो दा नैबे मदाति पार्क हाब्रुबिल हाई स्कुलनि मिडल पार्ट बे पार्टनि भटारफोरजों जों बेवहाय सावरायफैनायनि उद्देश्यआ बेनो जेरै जोंनि गेजेराव दिनै निर्बाचन एबा इलेक्शननि मोनसे ढौ फैदों जों बाय जौथ' भाबै बिजेपि इउपिपिएल आरो जिएसपि एजिपि दिनै जोङो बिजेपि आरो इउपिपिएल दङ जोङो बावहाय रायजो राजाफोरजों सावरायदों रायजोफ्रा लोब ओंखारबोदों आरो गासैबो जायगायाव जोङो दिनै गिदिं नुदों जे इउपिपिएलनि थिखांजानाय बिजाथि बिथां जिरन बसुमतारी बियो दिनैहाय मोनसेल' पार्टिनि मानसि नंलिया दिनै बिजेपि दोलोनिबो बिथाङा समर्थित पार्टि एजिपि दोलोनिबो आरो जिएसपि दोलोनिबो समर्थित पार्टि हिसाबै गसाइगाव समस्ति हिसाबै जोङो थांनाय बारावहाय बिथां समनाथ नार्जारिया 60,000 भट मोन्दोंमोन एबारनि बेलायाव जोङो जौथ' भाबै जेरैबायदि खामानि मावदों बेवहाय खमब्लाबो जोङो 90निफ्राय 1 लाखनि गेजेराव जों भटखौ मोनगोन देरहानाया जों रोखा जेननायनि बाथ्राथ' फैखाया खारन जोङो दिनैसिम सरकार सालायगासिनो दङ आरो सरकाराव थानानै जोङो रायजोफोरनि थाखाय जेसेबां मोजां खामानि मावदों रायजो राजाफ्रा गावसोरनो आग्रही जानानै दिनैहाय नैबे निर्बाचननि खामानि मावनायाव गावसोरनो लोब ओंखारबोदों दा बेखौ नायनानै जोङो स्पष्ट जानो हायो दिनै बिजेपि इउपिपिएल दोलोनिफ्राय जों जेसेबां खस्थ' खालामनानै जेसेबां माने दिनैसिम थांनाय फैनाय रायजो राजाफोरजों जोङो मत बिनिमय खालामबाय थादों बेवहाय मोनफ्रोमबो जायगानिफ्राय मोनसे रिपर्ट जे बेवहाय बिपिएफ होननायखौनो पार्टिनि नामसिमल' बेवहाय थानाय नंला जों बेखौ नुबाय आरो दिनैहाय जोंनि बिजाथि हिसाबै जिरन बसुमतारी बिथाङा गसाइगाव समस्तिनिफ्राय रोखायै देरहालांसिगोन बे जिनिसखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव जों बेखौ फोसावनो हायो बेखौथ' रोखा नुबाय दाखालि जोङो खुनु मथै भट गेलेनायावनो जोङो 60,000 मोन्दों जाय देरहाग्रा बे 70,000 मोन्दों दा बेनि गेजेराव जोङो जेसेबां हिसाब खालामदों रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफनि 70,000निफ्राय जुदि 50,000 फैदेरोब्लाबो जों खमसे खम 1,30,000सो आसा खालामो खिन्थु जों इसेबांखौ बुङा 1 लाख भटआ जों निर्घात मोनगोन सार बिपिएफ आरो कंग्रेस गोख्रों मोननै राजनीति हान्जा नुनो मोनदों दा बे मोननै हान्जानि गेजेराव सोर मोनसे हान्जाजों कन्टेस्ट जागोन बायदि सानो बिपिएफनि बेलायाव बाथ्राखौ सिगां बुंग्रोनांगोन खारन बे समस्तिया माजेन्दानिनोमोन बिपिएफ दोलोनिनोमोन नाथाय दुर्भाग्यबशत' कभिड महामारिनि खारनाव बिथाङा थैनानै थांबाय जों बेखौ दुखु मोनो जोंबो नाथाय बे बेलायाव दिनै बिपिएफनि जेनाखि अस्तित्व जोङो बिथांनि बिपिएफनि मुरब्बी हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङा जे अबस्थायाव दङ बेखौ जों बयबो मिथिखागौ साफ्रोमबो रायजो राजानो मिथिखागौ जे गाव जेसेबां भुल खालामबोदों बे भुल खालामबोनायनि थाखाय दिनैहाय बिथाङा सरकारनो कैफियत तलब होनो बाध्य जादों आरो बे हिसाबै आयेनगत भाबै जे भुल बे भुलनि प्रायश्चित्त खालामनो थांगासिनो दङ बेवहाय बिथाङा बाहाय भट भिक्षा खालामनो बा भट बिनानै रायजोफोरनि खाथियाव माबा मोनसे बाथ्रा बुंनो बिनि अधिकार बिथाङा दिनैसिम गैया होननानै आं बे स्पष्ट आरो कंग्रेसनि बेलायाव स्पष्ट कंग्रेसनि बाहाय अस्तित्व गैया दिनैहाय माने दल बिदिनो गावसा गावसि जाखांनायनि उनावहाय दिनै गोबां मानसिफ्रा कंग्रेसनि जानानै सोरबा तृणमूल कंग्रेस जानानै सोरबा भटार्स पार्टी